खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव आं दिनै थारमाने नोंसोरनो फैसा नोटनि बागै मोनसे इन्टारेस्टिं फैक्ट एबा इन्टारेस्टिं नलेज खोन्थागोन इन्टारेस्टिं बाथ्रा खोन्थागोन बेनो जाहैबाय जोंनि इन्डियायाव 0 रुपिस नोट दङ 0 रुपिस ओरैनोथ' जोङो थाइबानिफ्राय 10 टाकानिफ्राय 20 टाकानिफ्राय 50 टाका 100 500 500 एबा 1000थ' गैला आगोलो बन्द खालामखांबाय 2000 सिम नुनो मोनो नङा होमबा लोगोफोर किन्तु बेफोरबायदि नोट 0 रुपिसनि दङ इन्डियायाव 0 लाथिख' बेयो किन्तु इन्डिया गभर्नमेन्टनि आरबिआइ आ खालामा रिजार्भ बेंक अफ इन्डिया बेखौ साफाया बेखौ बानायो मोनसे तामिलनाडुनि एनजिअ बेनो जाहैबाय फिफ्थ पिलार एनजिअ नि मुङा फिफ्थ पिलार तारमाने बिथांमोना 0 रुपिस साफायदोंमोन बेखौ गिबि खेबनि थाखाय 2007 आव बानायग्रोदोंमोन माने 2007 मायथाइयाव बे 0 रुपिसखौ बानायनायनि कारनाबो जाहैबाय मा खायसे अफिसियेल खामानिफोराव थाङोब्ला माने खायसे अफिसारफोरा ब्राइब बिया होमबा फैसा बिया होमबा बे फैसा बिनायाव तारमाने बे फैसा बिग्रा अफिसारफोरनो होनो थाखाय माने कारन बिसोरो खामानि मावखानांगोन सेलारि मोनखायो नङा होमबा थेवब्लाबो खायसेया जानो नागिरोना फैसा ब्राइब लानो नागिरो घुस लानो नागिरो बेनि थाखायनो तारमाने बै घुस जाग्रा अफिसारफोरनो होनो थाखाय बै 0 रुपिस नोटखौ बानायनाय जादोंमोन आरो लोगोफोर आं नोंथांमोननो बे आं मिथिनाय बाथ्राखौ खिन्थानाय जाबाय जुदि भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामना आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायना हो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि भिडिअ लाखिनाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेबानो जाबाय खुलुमबाय।